दिनै बर' थुनलाइ आफादनि जोनोम सान दिनैनिफ्राय 72 बोसोरनि सिगां 1952 मायथाइनि दिनैनि सानावनो बर' थुनलाइ आफादा जोंनि चिरां जिल्लानिनो बासु गामिनि गयबारियावहाय गायसनजादोंमोन। बेजों लोब्बा लानानै दिनै जोंनि चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि सिङाव रुनिखाता प्राइमारिया 33थि बर' थुनलाइ आफाद जोनोम सानखौ फालिदों। बे गेवलां मेलनि गेजेरजों बा दिनैनि बे जथुम्मानि गेजेरजों आं साफ्रोमबो बर' फिसा बा बर' थुनलाइखौ मोजां मोनग्रा बयनिसिमबो 72थि बर' थुनलाइ जोनोम साननि गाहाम हामलायथिखौ बावहरग्रोबाय। दिनैनि बे ओंथि गोनां मेलखौ बेखेवनानै होलांनाय जोंनि आगुनि बिटिसिनि डिपुटि चिफ मानाव गेदेर खाम्फा बरगयारि दिनाव साफ्रोमबो दैदेनगिरियानो साफ्रोमबो लेखा गोरों सेंग्रा सिख्लायानो साफ्रोमबो बर' हारियानो मिथिगौ बा बुजिनो हमदांनो हादों दे गावनि राव हारिमु थुनलाइखौ फोथांना लाखिनोब्ला जोङो दिनै गासिबो बर' लेखाखौ फरायनांगौ बा बर' लिरगिरिफोरनि जा सेबखांनाय बिजाबफोर बेखौ फरायनानै जों बिथांमोनखौ रांखान्थि बिथिङाव हेफाजाब होनांगौ बा बर' थुनलाइखौ जौगाहोनांगौ होननानै मोनथिखासेयावबो जों खिन्थु बर' हारिया प्रेक्टिकेल जानो हायाखै। नंखायनो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं बेखौसो बुंनो नागिरदों जों साफ्रोमबो प्रेक्टिकेल जानो सोलोंनि, नङाब्ला जेरै ना गिदिर गिदिरा ना फिसा फिसाखौ ग्लब ग्लब मन'यो बर' हारियाबो मन' जानायनि लामायाव थांगासिनो दङ। बेनिखायनो बे मन' जानायनिफ्राय रैखाथि मोननो थाखाय जों साफ्रोमबो बर' फिसायानो बर' थुनलाइखौ सिबिनायजों लोगोसे बर' बिमानि रैसुमै गारांखौ बासायना लाखिनायजों लोगोसे बर' बिमानि आखाइजों दानाय बर'नि हारिमुखौ फोथांना लाखिनायजों लोगोसे जोंबो साफा साफा बर' फिसा हिसाबै बर'नि मानदान्दाखौ जौगाहोनायनि थाखाय प्रेक्टिकेलि मोनफ्रोमबो बिथिङाव आखाइ होनांगौ होननानै आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दिनै साफ्रोमबो बर' फिसाखौ खावलायबाय।